खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै मोनसे भिडिअ होनो सानदों। बे भिडिअआनो जाबाय दाउ फार्मनि सोमोन्दै। दाउ फार्मनि न' एबा सोरगिदिं माबोरै बानायनांगौ बिनि सोमोन्दै। आरो जोबजासिम आंनि भिडिअखौ नायलांदो लोगोफोर। खरसाया आंना थिंफोर बानायनो थाखाय बांसिन थांदों। सोरबाफोर जुदि प्लास्टिक एबा थोरिजों बानायोब्लाबो मोजां जागोन। ओरैनोबाबो दाउनि थाखाय बांद्राय गरमाव मोजां जाखाया। थिंफोर होनो लुगैयोब्ला आरो मोजांसिन जागोन, जाहाथे उनावबो मोजाङै सोलिलांबाय थानो हायो। आंनिया थिंफोरा बान मोनसे 20 mm नि बायनाय जादों। 20 mm 2600 लादों बान मोनसेमोन। आरो औवायाव थांदों 800 थाखा। औवाया 11 दालसो बायनाय जादों लोगोफोर। आरो नैबे सोरगिदिं दुमथेनाय बायदि नेटफोरा नैबे जिथु बाउन्डारि होनाय जादों दाउ दोननो थाखाय नागारनाय, बेयाव गासोआ नेट दङ। बे कासुवा नेटआ नै दा 700सो लायो लोगोफोर। आंना बेयो आवगायनिनो मैगङाव होनो लाबोनायमोन, आं बेखौनो होफिननाय जाबाय फुरानाब्लाबो। हाजिरा लायोब्ला सानथामसो लानो हागौ, 900सो थांगोन। नाथाय आं हाजिरा लानाय जायाखै, हारसिंनो मावजोबदोंमोन। माखासे नेट बायदि जालि सोंथेनानै होनो सानदों आङो, जाहाथे दाउफोरा बिरखोनो हाया। लोगोफोर बिदिनो समान गोजौ जौथाय खालामब्लानो जाबाय, आरो गोजौआव जालि होनानै बानायब्लाबो जाबाय। खमावबो बेबायदिनो फार्म मोनसेयाव दाउफोरा गासै 500सो दोनजागोन बायदि मोनदों आं बे न'आव। आङो हायोब्ला लासैनो 500सोनि केपासिटि एबा 500सो दाउ फिसा दोननो सानदों लाबोनो। नायनानै ला लोगोफोर मोजाङै। सोरगिदिं बेरा दुमथेनाय जादों, जाहाथे सैमा दाउ बायदिसिना नेटखौ उरसिनानै हाबफैया आरो माखासे दाउफोरखौ खहा खालामा। बेनि थाखायबो सांग्रांथि लानाया मोजां फार्म खालामोब्ला। नङाब्ला फार्म खालामनानै उनाव दाउफोरखौ सैमाफोरा बोरैबा फैनानै बुथारफैयोब्लाबो लसकान जागोन। लोगोफोर, अन्नानै भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो। आरो चेनेलाव गोदान नायदोंब्ला अन्नानै भिडिअखौ इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर। दिनै भिडिअआ एसेनोसै, गोजोन्थों लोगोफोर।